জমা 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 এগুলো জমা সব হাতে হাতে লে লো হাতে হাতে লে লো চিরো না চিরো না চিরো না চিরো Bobo hakai je kran sidi खबर मांखा कायसा मालखुं तिनि सिद्धि क्रांत लाइन थानाय ओमफ्राय आबनो जों नायसम लायखा तिनि चाकमागा छाकावा जे खेरेंबार होटेल दंमानि आ खेरेंबार होटेल गान्दारा मुंगिया गामि एलाका लायखा आबो ओमफ्राय मुंगिया गामिनि अफिसार रनजित बाबुनो तिखा ओमफ्राय बन स्टाफ दं नाका स्टाफ नाव जों आरो नायसम लायखा गाना गारि कायसा फायगा ओमफ्राय बनो जों नायसम चेकिं खायनायखा ओमफ्राय चेकिं खायगा गाना जों आरो जे मैखो थुंतु माने ट्रेन दङ आ ट्रेननि दलाव गाजा मांखा सिद्धि क्रांत गाबोन परे गारिनि चेकिं खायमानि परे नायगा खुलगै आरो ब्रनि सेक्रेट चेम्बार दङ जे जायगा गाजा दाइतलां मानि जों टोटाल 104 पेकेट मांखा 104 पेकेट टोटाल आबनि ओजन अंखा 679 केजि कालायो बाजार मूल्य प्राय 1 कोटी 20 लाख टाका कालायो आबो ओमफ्राय मालखुं नाम्बार अंखा TR01 AA 1822 गारि अब गुवाहाटी लांगै ब्रक टनिनानि कक ओमफ्राय आ मालखुं चालकनाय ड्राइभार मानजाखा बनो जों NDPS एक्टनि रायदा मथे जों बनो तदन्त खालामनाय बनो खोना जों कुदर हरनाय